फैलायबाय लोगोफोर। हेल' आब' थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। एसे लेट जाबाय नै लाइभ फैनाया खामानि एसे बेस्थ'नि थाखायनो एसे लेट जानांबाय आब'। बिदिसो जाबाय अबाव सिगांहोनो लेटसो जायो बिनि लाइभ फैनानै रायबाय आंखौ। बेस्थ' जायो नालाय ब्रा। मा मावदोंसो नुबाय आरो दाना। मा ओंख्रि संखो आब'? मा ओंख्रि संनानै फैखो आब'? ओंखाम जाखांबाय नामा? औ जाखांबाय नै आयो ओंखामा ओंख्रिया माबासोमोन दालि जहल बयलार पटल आलु माबानासोमोन एवनायसोमोन। नोंसिनालाय मा ओंख्रिमोन आब'? मा ओंख्रिमोन आब' नोंसिना? कमेन्ट खालामहरदो सोर सोर दङ साथाम दङ नै अननानै प्लिज। आं संथ'वाखैनो दाबो सङाखै आरोना 12था पास जाबाय जोंनालाय टाइमा। मैया आब' बिबुंथिनियाव थांदोंमोन ना नोङो आब'? रायदावदोंमोन नोंजों ओमफ्राय नों थाल लायाखिसै बायदि मोनदां नोंखौ। फुंनिखौनो सो जाखादों आं फुङाव माथो लायफ होआखै आं थांदोंमोन नागिरदोंमोन ओमफ्राय फुङाव होयोमोन ना आब'आ ओमफ्राय आं दिनै एसे थाब सिखादोंमोन नालाय दिनै 8:30सो जाफ्रामोमोन खोमा आं सिखारनाया ओमफ्राय नायदोंमोन ओमफ्राय नोंनि लाइफखौ नुवाखै आरो ओमफ्राय आब' मनिसा आंनाव सोंहरलायदों लाइफ होआखै नामा बे होननानै। थांदोंमोन ना आब' मनिसा सोंदोंमोन नोंखौ लाइभ होदोंना होआखै होननानै। आं दिनै सोलाबैखाय होआसै आं गाबोन फुङावसो होगोन ओमफ्राय दाहाय हो आरो मोनाबिलियावहाय। दा मोनाबिलि कलेजाव थांगोन आङो बिदिनो माबासोआवसो सफैखायो नालाय आङो 7थासोआवसो जेब्ला सफैयो अब्ला माबागोन आं मोनसे आइडिजों थानानै मोनसे आइडिखौ ग्रुपावहाय माबा होनांगोन आरो जों भिडिअ नायनो रिटार्न होलायबाय थायो नालाय रिटार्न होग्रोनांगोन मेन आइडिजों ओमफ्राय साब आइडिजों थागोन आरोखि उनाव। हेल' आगै थेंक इउ आब' सबिता।
थांनो फैनायनि थाखाय लाइक दोनहोनायनि थाखाय थेंक इउ स' माच। मा खालामदों खबर सबर माबोरै दं आब' सबिता? एसे लोमजादों होनलाय माबायदि जाखो आब' सबिता? दालि गोरान दालि गोरान गोरा खिफि खिफि लोमजायाखै आं आगै ओमफ्राय मा होनदों उन्दुनोसो आं आगै लोमजायाखै लोमजागायाखैसो होनदों लोमजागायाखै आं आगै उन्दुदोंसो आं आगै। थेंकिउ आब' लोमजानायबाबो आंनि LLB आवहाय नुजाफैनो हानायनि थाखाय मोजाङै डाक्टार सिकित्सा खालामना लाबानो जाबाय आब'। फैबाय जेब्ला दसे थाथ' आब' सबिता आं साब आइडिजों सापर्ट हरनि आं माबा खालामगासिनो दङ सापर्ट आइडिखौ बाहेर खालामगासिनो दं बख'गासिनो दङ। लोमजानानैथ' माबायदि लोमजादों जाखो आब' सबिता? आब' इयारा अन थेंकिउ आब'। अन थानायनि थाखाय जाबाय। ना गोरान फैबाय। ना गोरानजों सापर्ट हरनि र' आङो फैबाय जेखन देहा गाज्रिबाबो लानानै फैनायनि थाखाय। दे आब' थेंकिउ अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय आब' सबिता होनदों ओंखाम जाबो ओंखामबो जानो हाया खर' सायो आगै मानोथो बेबायदि जाथारखो बोरै डाक्टारनाव थांदोंना थाङाखै जाखो ना आमायफोरसो मोनदों जाखो सान्दुं गोसायावहाय माबाबा बिदिनो जायो। आं आब' इयारानाव थांग्रोन दे आब' इयारानाव थांनानै माबानोसै आङो गोदान आपलड दासिमबो बेवहाय सानबा जाबाय। गोदान हागौमानि सप्तायाव मोननैसिमखौ भिडिअखौ आपलड होनो हानांगौ नङाबा माबाया इमप्रेसना डाउन जालाङोना। सबिता आब'आ मा होनदों सिथारबो जादों सालायाव आगै सालायाव सिथरबो जादों। सिथर जाबाथ' ओंखामबो जानो हाखाया बिदिबाथ' खम जारला। कफ टाइफडफोर गैयाथ' टाइफड कफ जाबाबो सालायाव सिथर जायो। मुलियानो खाथिया टाइफड थाबाथाय ब्लाड टेस्ट खालामदोंना खालामाखै जाखो? आब' इयारा ब्लाड टेस्ट खालामदोंना खालामाखै जाखो ब्लाड टेस्ट खालामाबा मारै लोमजानायखौ मारै खालामनांगौ टाइफडफोर थाबा बिदिनो जायो सिथर जायो। सबिता आगै मा खालामदों उन्दुनानै दंनो हनै आब' सबिताया।
ओंखायसो भिडिअफोरखौबो दासान्दि माबायाखै जिखुनु आं खोनाखादों आरोखि आबसुदाव लोमजादों होननानै थेवब्लाबो नङाबा थाब थाब भिडिअ हगारबाय थायोमोन ना। आं उन्दुनोसै आब'यार दे आब' दे फैबाय जेखन सापर हरनानै दोनसै आङो आब' सबिता खालामदो दहाय आगै दे जागोन दे आं माबादों सानब्रै जाबाय भिडिअ आपल'ड खालाममोनिया नायनानै खालामसै एम्फौ जानायखौ आं उन्दुनोसै आब'यार खालामदो आगै दे खालामगोन आं उन्दुदो दे आब' उन्दुदो आंबो लाखिफिनदो फैनायनि थाखाय थेंकिउ आब' कबिथा गोजोननाय थाबाय नोंनिसिम देहा गाज्रिबो फैनायनि थाखाय खालामनानै हरनोसै आङो नैबेजोंनो ना गोरानजोंनो ब्लाड टेस्ट खालामदोंना खालामाखै जाखोबा ब्लाड टेस्ट खालामबा मारै मिथिनांगौ दे बोथोर सोलायनायजों जाबजों ओरैनो जालु जाला जोंना आब' यारा मा होनदों मा ओंख्रि जानाय सबिता आब' उन्दुनोसैनो उन्दुबा गाज्रिसिन जाखायो जानायाथ' नों जाबाय ओंखाम जादो जोंना ओंख्रिया अमा मैथा बांगाल यार आं थांनोसै दे थांदो आब' दे थांदो देहा गाज्रियावहाय माथो बांद्राय उन्दुबाय थानाङा देहा गाज्रि होननानै गरमावहाय एक्टिभ टु हेल्प साजी ओके मैं जो हो सकेगा उसमें से मैं हेल्प करने की कोशिश करेगा मेरे पास भी इतना ज़्यादा नॉलेज नहीं है तो अब मैं सपोर्ट ही कर सकता हूँ आपके चैनल को थोड़ा सा मेरे पास इतना नॉलेज भी नहीं है आपको चैनल को देख के क्या क्या हुआ क्या क्या नहीं हुआ उसको बोल नहीं सकते हैं इसलिए मेरे को माफ़ करना आयु गोथार माथो ओमफ्राय आब' बिबुथि फैबायलै नै हेल' आगै सना लाइक दोन थेंकिउ आब' बिबुथि लाइक दोन होनायनि थाखाय ओमफ्राय बा बर' खाथुन आगै दे आब' दे थांदो बांद्राय दा उन्दुबाय था ब्लाड टेस्ट खालामाखैबा ब्लाड टेस्ट खालामनानै ला नङाबा जानला मोनला मुलिखौबो मोनजादों होननानै जाजाया हेलो सर जी संदीप NKD ठीक है मैं आपको पहचान लिया है तो मैं ठीक है मैं सपोर्ट आईडी से सब करूँगा रुको थोड़ी देर अभी मैं फिलहाल दीदी सोबिता का वीडियो देख रहा हूँ उसका वीडियो देखकर मैं उसको पहले सपोर्ट कर लेता हूँ उसके बाद आप पास भी जाऊँगा आब' यारा अन थेंकिउ आब' अन थाबाय थानो थाखाय आब' यारा होनदों मा ओंख्रि जाखो आगै आब' यारा अन थेंकिउ अन थानाय थागोन ओमफ्राय एक्टिभ टेक टू ओके सर जी ओके रुको मैं थोड़ी देर के लिए आब' बिबुथि ओंख्रि संदोंमोन ना बावलायस्लांबाय माबासो आब' मा ओंख्रिमोनलाय बयलार
बयलार पटल आलु एवनाय ओमफ्राय दालि जहल आब'। बेनिफ्राय जाबाय आब' बबिथानाव हरखांबाय आङो। ओमफ्राय दाना बेनिफ्राय आब' एरनावबो थांबाय। आब' बिबुथिनाव थांनोसै आङो मैया माबा गान खननायखौ 100 जन जासिगोन एबार माबाजों भिउस जायोबा। सोर बे लेपसिबा लोंहोनो हाया नों। ओमफ्राय आब'नि अब यारा अन ओके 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 हेल्प करिए रुको मैं सपोर्ट आईडी से सपोर्ट करने वाला हूँ आपको। मैं दीदी का वीडियो देख लेता हूँ पहले, उसके बाद मैं आपके चैनल में जाऊँगा। पहले आबो विभूति का वीडियो देख रहा हूँ। गान खनदोंलै जा मोजां खनो आबो बिबुथिना, गाराङा मोजां जायो। आबो बिबुथिनि गाना मोजां जायो गाराङा। ओमफ्राय आब' यार बे दहायनिया मोसानायखौ आं नोंखौ बायदि मोनबाय थादोंलै। नोंना सोर जाखोथाय मोसानाया नोंनिखौ दहाय नों जेरै मोनथारदों आं बे नोंनि सेलाव नों हगारनाय मोसानाया। बा आब'आ माथो मोजां मोसानो रोंगारगौलाय सानबाय थादों आरोखि। नंगौना नङाथाय नोंखौ बायदि मोनथारदों आङो। नों जेरै एरैथारना। 4 मिनिट 13 सेकेन्ड भिडिअ। एसे सिनायाखै नों। नों बायदि नुनायखाय नोंखौ बायदिखाय नुनायखायनोथ' सोंहरदों आङो। नों जेरै एरै नुनायखाय नोंगौना नोङाबो नोंलाय लांदों आङो। एक्टिभ टेक टु हेल्प सार्च अके अके रुको थोड़ी देर। आब' बिबुथिया मा होनो यार आगै मा ओंख्रि जाखो? मा ओंख्रि जाखोनो आब' बिबुथि? बिस्रा आब' यारमोना दाबो सङाखैनो। ओमफ्राय जाथ'वाखैमोन आब' बिबुथि ओमफ्राय आब' यारानो आंनोथ' आरो मोजां मोजां मोसानो रोंगारगौथ' आब'। आइदै आइदै आब' बिबुथि जि मोजां मिनियाखै रिंटन लानांसिगोन आइदै ओरै उनजों माबा साजोबलायो दे। ओमफ्राय बे आरो आंनि मोसानाय मेरला होनाय दं। आब' थारमानि आं आवगायनियावहाय फुराना भिडिअखौ नायजोबनाय जायाखै नालाय आब', ओंखायनो दिनैसो फार्स्ट नुदों नालाय ओंखायनो सोंनाय जादों। ओमफ्राय अनिता राभा थैंक यू सो मच मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए। थैंक यू। लाइव नहीं लाइव तो पहले देखकर चला गया आपने, थैंक यू। न्यू फ्रेंड कम, ठीक है मैं आपको ब्लू दे देता हूँ। क्या अनिमा राभा आपको भी फ्रेंड, जिसके साथ फ्रेंड बनना है फ्रेंड बन लीजिएगा। उसके बाद रिटर्न दीजिएगा एक दूसरे के साथ। मिनिना खिफि फ्लांबाय खोमा दालि गोरान। जोब्बायलै आब'। नै आं ओमफ्राय अके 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 दोन लाइक होनो बावखा नामा? साबसक्राइब खालामखाबाय आङो। जाबाय दे हरबाय आब' बिबुथि।
थांबाय थैंक यू एक्टिव टेक हेलो हेलो सर जी एक्टिव टू थैंक ठीक है मैं जा रहा हूँ आपके चैनल में अभी उसके बाद मैं बाकी बेवड़ा भाई दूसरा का वीडियो देखा करो दूसरा का वीडियो नहीं तो कैसा होगा जो बड़ा बड़ा यूट्यूबर है उसका वीडियो देखो कैसा कैसा करना है इसको कैसा करना है इसको नहीं कैसा नहीं करना है डिस्क्रिप्शन कैसा लिखना है टाइटल कैसा लिखना है इसको बड़ा बड़ा यूट्यूबर के साथ देखने से तो मिल जाएगा कैसा वीडियो बना रहे भाई आप यार तो कैसा व्यूज आएगा यार मा होनदों बिजों मिनियाखै बेजों मिनियाखै मिनियाखै गोमखौ जोबनायनि नङा आबया देयार लाइफ दोन दिया प्लिज फुल भिडिअ देख के बेक करना आब यार बेक खालामनोनो ओमफ्राय निउ प्लेन खाम जोंखौ मोनसेनो लिंहरो नोंखौ मोनसेनो लिंहरो हेल्प सर जी ओके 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 मैं आपका वीडियो देख रहा हूँ माबायावहाय आरोखि ना आब' मोसानो लिंहरो एक्टिव टेक टू यार अच्छे तरह से वीडियो बनाओ ऐसा कैसे होगा यार वीडियो तो आप जबरदस्त बनाते हैं फिर भी आपने वीडियो डालने में बहुत गलतियां करके रखा हुआ है डिस्क्रिप्शन कैसा लिख रहे यार टाइटल कैसे लगाया होगा आपने टेक्स्ट कैसे लिखा होगा ऐसे लिखने से कैसे होगा यार मेरे डिस्क्रिप्शन में देखो कैसा लिखता हूँ मैं डिस्क्लेमर कैसे लगाता है और टाइटल कैसा लिखता है इसको देखो हैशटैग कैसे लगाता है इसको देखो ऐसा करना नहीं सही यार ऐसा करेगा तो आपका वीडियो वायरल नहीं होगा ठीक है अभी 11 ही सब्सक्राइबर है आपका फिर भी एक नहीं तो दो व्यूज आना चाहिए ना ऐसा गलती मत करो कभी भी थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू अनिवार्य ऑन रहने के लिए हेलो सर जी हेल्प संदीप ठीक है मैं आपको सपोर्ट आईडी से दे जा रहा हूँ ना देख रहा हूँ अभी हम सानाय लेंहरो मोनसे ग्रुप दं जोंहा नंगौना आब' दे मोजां दे आब' मोसानाया मोजां जायोना ओंखायनो आं दहाय सोंनाय जादों नै जोंहा आब'नि गिटार दालिगोरा खिफि गेसाव फैदों थैंक इउ लाइक दोन होनायनि थाखाय आब'नि गिटार दालिगोरान खिफि गेसाव दालिगोरान खिफि गेसाव थैंक यू ठीक है मैं आपका फुल वीडियो देख रहा हूँ नहीं तो ड्रॉप होने का डर रहता है इसकी वजह से एक्टिव टेक टू मेरी बात को ध्यान से सुना मैं क्या बोला था पहले उसको ध्यान से सुन के जो मैं बोला सीओ कैसे एसईओ कैसे करना है कैसे नहीं करना है और डिस्क्रिप्शन कैसे लगना है टाइटल कैसे रखना है और टेक्स्ट कैसे लिखना है बड़ा जो हमसे बड़ा बड़ा यूट्यूबर है उसका वीडियो दिखा करो तो कैसे दिखा करो नहीं तो कैसा होगा भाई क्योंकि उन लोगों का वीडियो देखकर हम लोग को कुछ सीखने को मिल जाता है मोनसे फरायासै बे अबे थाबोखौ आब'नि गिथा हर आब'नि गिथा नंगौ सरि आब'नि गिथा हगार लामाया खिफिनि मा होनदों हगार लामाया खाबनै लोंना फैबाय आं
मोनलोंगो आब'नि खोथा हाबाब मोनलोङैया गोबावथारसै आंहाबो मार दि भिडिअ 3 नंबर थैंक यू अनिमाराबा इतना सपोर्ट करने के लिए इतना कमेंट लिख कर देने के लिए मार वीडियो 3 नंबर सिगरेट सार्जी ओ हो गैया आंहाथ' मोनलोङा दाखालि फिनाय दंमोन ना एसे गोबावनि होआ साहा लोंग्रा खाबसे खाबसे गाहामल' लोंनो होयो जा लोंनो बिबाबो होआ जारलाथार ठीक है सपोर्ट कर लिया कमेंट चाहिए क्या कमेंट भी दे देता हूँ आपको नाइस लिख के देता हूँ अभी फिलहाल नाइस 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 दे ठीक है जो बड़ा बड़ा यूट्यूबर है उन लोगों का कैसे एसईओ करना कैसे नहीं करना है उसको देखो हाँ ठीक है आपने कितना मानदों आब' खिफि लिरनाय नुवाखै आं ठीक है हो गया अभी किसको सपोर्ट करना है अनिमा राबा के जाता हूँ अनिमा राबा को सपोर्ट करने जाता हूँ उसके बाद कविता दीदी के को सपोर्ट करने जाऊंगा देखो देखो हो गया है नागरान से सपोर्ट कर दिया मैंने देखो एक्टिव चेक कर लीजिए कमेंट भी कर दिया और सपोर्ट भी कर लिया आपको ठीक है अनिमा राबा को ओ सॉरी हाँ अब abonee kita blue देते हो आपको और नागरान एस के भोजपुरी प्रैंक हेलो थैंक यू सो मच मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए और सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कीजिए रिटर्न मिलेगा आपको सर से ओमफ्राय गुड आफ्टरनून हाँ गुड आफ्टरनून भोजपुरी प्रैंक सपोर्ट मिलेगा क्या हाँ थोड़ा मिलेगा अगर आप सपोर्ट करेगा तो मैं सपोर्ट आईडी से मैं आपको सपोर्ट करेगा अब ये मैं दूसरे को सपोर्ट कर रहा हूँ उसके बाद मैं आपको भी सपोर्ट करने जाऊँगा आहिस्ता आहिस्ता करना पड़ेगा नहीं तो कैसा होगा ठीक है आने बार अब का 2 मिनट का वीडियो देखता हूँ क्योंकि दूसरे को सपोर्ट करना है ना इसलिए मैं छोटा वीडियो है देख लेता हूँ भाई सपोर्ट मिलेगा हाँ थोड़ा मिलेगा लाइक कर दिया थैंक यू लाइक करने के लिए अब निकिता ओन थैंक यू इसके भोजपुरी प्रैंक लाइक कर दिया थैंक यू लाइक करने के लिए सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कर लीजिए मैं आपको दे दूंगा गुड आफ्टरनून एवरीवन गुड आफ्टरनून अनिवा गुड आफ्टरनून थैंक यू जेमार ग्रुप प्रडाक्शन लाइक लसो होनो फैदों आं बर' सम गैथ'आ थैंक यू लाइक होनो फैनायनि थाखाय आदा जेमार ग्रुप प्रडाक्शन एक्टिव हेल्प सार्जि हारियार मेने बोलिया है हाँ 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 आंना बिनानाव फैबायलै अनिमारा गुड आफ्टरनून थैंक यू गुड आफ्टरनून एवरीवन थैंक यू अनिमा बिनानाव फैबाय आंहा आंनि एमबि गैला आदा आंनि लाइभ आवसो फैसिगोन आं दे जेबो नङा दे लाइभ होआखैबा लाइक होआखैबा लाइकल' होनानै थांदो जाराव जेबो नङा आंहा एमबि गैला आदा आं उननि लाइभआवसो फैसिगोन दे जेबो नङा दे ओमफ्राय थैंक यू अनिमा रामा मैं आपका वीडियो देख रहा हूँ फिलहाल बड़ा लंबा वीडियो नहीं देखा है 2 मिनट 6 सेकंड का वीडियो देख रहा हूँ अभी दोस्ती को सपोर्ट करना है ना इसलिए ना गोरान हरदो ना लेफ्ट आया आयदाय हरगोन आपने ओके मैं दूसरे को सपोर्ट कर रहा हूँ पहले उसके बाद मैं सपोर्ट करूँगा अभी दूसरे को सपोर्ट कर रहा हूँ मैं भोजपुरी देन थैंक यू सब्सक्राइब करने के लिए अनिवार्य को मैं सपोर्ट कर रहा हूँ फिलहाल आपको सब्सक्राइब कर दिया है ठीक है मैं आपको रिटर्न दूंगा जरूर भाई एक्टिविटी हाँ है सर जी हाँ बोलो क्या बात है थैंक यू कार्टून वेलकम गुड आफ्टरनून एवरीवन आप भी ही अरे देखो बैंक भाई मेरा करो भाई ठीक है मैं कर रहा हूँ पहले मैं उसका जो भी मेरी चैनल में आता है मैं उसको रिटर्न दे देता हूँ सपोर्ट करता हूँ मेरे पास बहुत आइडिया तो इस टाइम पर मैं
सपोर्ट तो नहीं कर पाऊंगा ज़्यादा, फिर भी मैं जो हो सकता हूँ उस आईडी से मैं सपोर्ट करके दे देता हूँ। नाम के अपनी कितने मिनी गुड आफ्टरनून, थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू। ओमफ्राय एसपी बरपुरे मैं सभी को सपोर्ट कर दूंगा कसम से। ठीक है, एक दूसरे को सपोर्ट करने के लिए मांगो, मैं आपको ब्लू दे देता हूँ। ठीक है, আপনি মিনি আপনি কি ট্যাম মিনি পেলে মিনি মিনি বগলা इसी उन्हीं कमेंट करो, चेक करो। ठीक है, अब यार ने आपको सपोर्ट कर लिया है उन्हीं में देखो माले खोनाबाय उन्होंने मावेले नाले। ठीक है, उन्हीं में मैम जी में आपका हो गया। हाँ ठीक है, मैं आपको डन भी करता हूँ, सपोर्ट कर दिया और नाइस लेके देता हूँ। हाँ कमेंट में नाइस लेकर देता हूँ। ठीक है, दिया उसके बाद मैं निकिता दीदी को करता हूँ। उसके बाद मैं भोजपुरी प्रैंक को मैं कर दूंगा। नहीं ड्रामा जाएगा ना, आहिस्ता आहिस्ता करने पड़ेगा। उसके बाद मैं निकिता दीदी के पास जाता हूँ, जो उसने कल वीडियो डाला था। क्या कल तो नया वीडियो डाला था ना उसने, थाइजौ। ठीक है, मैं उसको देख लेता हूँ। निकिता डन। निकिता वो आपसे सपोर्ट मांग रहा है, तो ठीक है आप लोग सपोर्ट कर लीजिए। मैं ऑन क्री थाशु अभी आशु रखो। ठीक है ठीक है ठीक है ठीक है ठीक है, मैं ऑन करके थाशु आशी आशु रखो। ओके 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 on Abu ya, thank you very much। निकिता सब्सक्राइब डन, अब निकिता सब्सक्राइब डन कर दिया बोले। ठीक है, अब रिटर्न दीजिएगा। अब भी मानदों ओके अनिमा। ओमफ्राय निकितावा होनदों नालेबखौ थांखुना थिनबाय नामा दालि aduh jangan le aduh aduh र अब निकितानि माबानाय थाइजौ खानायखौ नायगासिनो दं दै। ओमफ्राय निकिता सब्सक्राइब कर दिया। नालेबखौ थांखुनानै थिनबाय नामा दालि गोरान लाइक होबाय आं थांनोसै बाय। जाराव दा हरगोन दे आं नोंनो दाहाय। बायसान्स बावनानै थायोबा एसे बावनानै थाब्लाबायबाबो आं उनाव हरनो नाजागोन दे जाराव अनजिमा। बिनिफ्राय आङो एसके भोजपुरी प्रैंक निकिता सब्सक्राइब कर दिया है। निकिता वो सब्सक्राइब कर दिया ने, अन्नानै प्लीज़ उसको रिटर्न दीजिएगा आप। ऑल फ्रेंड बाय। अब यार ऑन नहीं करेगी क्या भाई? करेगी, ठीक है मैं करूँगा। मैं उसका जो पहले आया था ना उसको तो पहले मैं सपोर्ट करना पड़ेगा, उसके बाद मैं आपको दूंगा। ऑन नहीं करेगा निकिता। अब निकिता आपसे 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 रिटर्न मांग रहा है। ठीक है, कर दीजिए। और नहीं करेगा बोल रहा है। रुको एक मिनट, मेरे को रिटर्न दिया है उन लोगों ने, तो आपको रिटर्न मिलेगा जरूर। ओए मिनी राम आ गई जी, मिनी हम बेनिफ्राय ओए मिनी राम निकिता नहीं करेगी। ओमफ्राय ऑन अभी यार ओमफ्राय एस की आप भी सब्सक्राइब कर दो। ठीक है प्लीज लेफ्ट क्यों थोड़ी देर रुको ना यार, मैं निकिता का वीडियो देख रहा हूँ पहले। फुल वीडियो देख कर करने से अच्छा है, क्योंकि बाद में आन भी हो जाता है ना, इसलिए। ओके एस की थोड़े बाद में रिटर्न कर दूंगी, थोड़ी देर में रिटर्न करेगा बोल रहा है। उनिमा मैम जी थैंक यू खोदो निकिता सब्सक्राइब हरनो हरग्रोदो दे आब' निकिता, बिबाय थाथारबाय हनै। बाय आप भी सब्सक्राइब कर दो। ठीक है अभी 2 मिनट रुको प्लीज, 2 मिनट ओनली 2 मिनट, उसके बाद चाहता हूँ मैं
मेरे शॉर्ट वीडियो का चैनल है। ठीक है ठीक है ठीक है, मैं आपका शॉर्ट वीडियो है चैनल है तो दो तीन शॉर्ट वीडियो देखूंगा, उसके बाद मैं आपको सपोर्ट करेगा। खर'नि गिटार साबसक्राइब आब'नि गिटार सापर्ट हरग्रोदोलै अननानै एनिमाराबा गुड आफ्टरनून एवरीवन, गुड आफ्टरनून एवरीवन, थैंक यू भाई आप भी साइज कर दो। ठीक है मैं कर दूंगा, 2 मिनट रुको प्लीज। गुड आफ्टरनून एवरीवन, अब यार ऑन ओके मेरा शॉर्ट इसको मैं पढ़ लिया पहले। गुड आफ्टरनून, थैंक यू आब'नि गिटारखौ नायखांबाय दै, ससेल'सै गोथावल' लिरना हरसैलै कमेन्टआव। गोथाव गावल' जायो गोथाव गावल' जायो आब'नि गिटार। ओके हो गया अपनी गीता का। उसके बाद मैं जाता हूँ भोजपुरी प्रैंक वीडियो के घर में जाता हूँ अभी। हो गया डन हो गया डन अपनी गीता निकिता अपनी गीता डन। अभी जाता हूँ बॉस SK भोजपुरी प्रैंक आपके चैनल में जाता हूँ अभी, ठीक है। एक वीडियो में 9 व्यू है। अच्छा हाँ ठीक है। लाइक कर दिया पहला, कमेंट करता हूँ, नाइस लिख के देता हूँ मैं भी, नाइस लिख दिया मैंने भी। ओ सॉरी, इसके मेरा 2 चैनल है भाई, ओके चेक कर लो। SK रिटर्न कर दिया, चेक करो। कार्टून जी कितना आईडी है आपके पास, मुझे दिया प्लीज। ओके मैम जी मैं बाद में दे दूंगा, अभी फिलहाल तो लाइव में हूँ ना, ज़्यादा दे नहीं पाऊंगा। निकिता थैंक यू ब्रो नहीं है मैम जी निकिता थैंक यू ब्रो। निकिता ब्रो नहीं है मैम जी, निकिता मैम जी हरबाय ने थैंक यू हरनायनि थाखाय। और जोंसार अफिसियेल ओ थैंक यू आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। लाइभ होआखैबा लाइक होदो दे, मैया नोंनो हरनो हायाखै दे, आं नोंनोबो हरगोन दे दिनै। लाइक होआखैबा लाइक होदो, हरला आंनो ना गोरान हरदोंथ' हरबाय आब'नि गिता नायदो चेक खालामदो। एनिमाराबा अन आब'नि गिता अन अनिमाराबा ऑन थैंक यू। विभूति सब्सक्राइब कर दिया, ठीक है। अनिमाराबा ऑन विभूति सब्सक्राइब कर दिया, अब उसने भी आपको कर दिया है। ओके कार्टून जी SK भोजपुरी कमेंट चेक कर दो प्लीज बैक ऑन थैंक यू ऑन रहने के लिए। यार नाइस लिखा है, नाइस थैंक यू ऑन रहने के लिए। जोंसार अफिसियेल आं हरबाय दे ब्र' दे, आं हरगासिनो दे नोंनोबो, नै आं थारमानि नैबेनिखौ हरग्रोदों दे। मैं सब्सक्राइब कर लेता हूँ, ऑल पे कर दिया मैंने। और एक वीडियो देख लेता, 2 वीडियो देखा है मैंने अभी, आपका 2 वीडियो देख चुका है। जोंसारनो हरगोन दै, एबार दिनै हरथारगोन आङो जेरैखि जाया हरगोन आङो। माबाखौ नायग्रोदों, थैंक यू SK लिख लिया है, आं हरबाय दे थैंक यू हरनायनि थाखाय। आरो यार लाइव डन, यार लाइव सब्सक्राइब कर दिया डन ऑन आब'नि गिता अनिमाराबा ऑन थैंक यू जोंसार दे ब्र'मोन
ओमफ्राय SK आनिया सब्सक्राइब कर दो आनिया मैम जी आपसे सब्सक्राइब मांग रहे थी कि सपोर्ट मांग रहे सपोर्ट दीजिए आनिया मैम जी आप भी ऑन अभी यार ऑन ठीक है कर दिया है ठीक है अभी मैं जाता हूँ जंगसार ऑफिशियल ब्रो के घर में जाता हूँ क्योंकि मैं कल उसको दे नहीं पाया इसलिए उसने आज आया है तो लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए प्लीज जंगसार का ब्लू दी देता हूँ मैं जंगसार को भी पहले ब्लू दी दिया है बारायाखै मानो बारायाखै जाखो र' आं नायनि मानो बारायाखैसो आं हरबायथ' आं हरबाय आब'नि गिथा हरबायथ' एलाय 401 जाबाय गावना 400ल'खामोन टेक जाबाय आब' नायदो 401 जाबाय नोंना 400ल'खामोन आं खालामबायथ' आंलाय आन्दायलायदोंसो आब' मनिसा दाउलेब दालि गोरान फैबायनो थेंक इउ आब' लाइक होआखैबा लाइक होदो SK दोनखो दिया बारायाखै माथो नायफिनलाय आं हरबाय आब' सयथिबो आं मानो थगायनांगौ कमेन्टखौ चेक खालाम नों कमेन्टखौबो आंनो दा जोंसारनियाव थांबायना जोंसार अफिसियेलनावहाय ओमफ्राय नोङाबा थांगौमोन माखौ नोङाबा थांगौमोन जाखो आब' मनिसा औ गोजौआव थाबाय नै लाइक होबाय खिफि आंहा माब्ला बेटेरि गैया जोंनाव कारेन्ट गैया दे आब' नङाबा थागौमोन दे थेवब्लाबो आं सापर्ट हरनानै दोनगोन दे आब' मनिसा ओमफ्राय मनिसा फैदों हनै मोसानानै राभा साबसक्राइब दोन एसकेनि साबसक्राइब दोनखो दिया है ओमफ्राय आब' थेंक इउ आब' निकिता थैंक यू सो एसके जो मुझे सब्सक्राइब करेगा उससे मैं भी सब्सक्राइब कर दूंगा अभी का अभी ओके भाई सब्सक्राइब करने से पहले फुल वीडियो वॉच करना चाहिए फुल वीडियो वॉच नहीं करेगा तो बाद में ऑन हो जाएगा इसलिए फुल वीडियो जो सपोर्ट करना है सपोर्ट कर लीजिएगा डायरेक्टली सपोर्ट करने से ऑन हो जाता है भाई ओमफ्राय एसे सान्दुं गोसा कारेन्ट गैया दाउलेब ओमफ्राय आनिबा राभा अन है अके राभा ओमफ्राय मा ओंख्रि जाखो निकिता आगै आब'नि थाना संहरदों ओमफ्राय आनिबा राभा अन थैंक यू अन रहने के लिए जाबाय ओमफ्राय SK भोजपुरी शॉर्ट वीडियो देखो भाई लोग ओके मैंने आपका 2 शॉर्ट वीडियो देखा है हनै नाम्बार लेना हरगो ओमफ्राय मा होनखो आं जोंसारनि भिडिअ नायगासिनो दं दे ओमफ्राय हरगोन आङो ओमफ्राय बेनिफ्राय SK भोजपुरी ज्वाइन करो जोंसार ऑफिशियल ने बोला है SK आपको ज्वाइन करने के लिए बुला रहा है जाओ सपोर्ट कर लीजिए रिटर्न दीजिए जब सपोर्ट करेगा वीडियो फुल व्यूज करके सपोर्ट करना नहीं तो बाद में ऑन हो जाएगा इसलिए फुल सपोर्ट कर दीजिएगा ऑन एनीवेयर थैंक यू बेलेक फ्रॉम यू बेलां फ्रॉम यू ओमफ्राय अन साला दासो फैदों खावब्ला नुजाफैदों रायखुमा जानायखाय राबे खुंगुर बोला फुल वॉच करने के लिए दालि लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए बिकुंगुर ब्रदर माय हार्ट आब' बिबुथि दालि जाबाय बिमा फिसाजो आनिया राभा अन थैंक यू अन रहने के लिए बिकुंगुर है ऐसे थैंक यू अन रहने के लिए ऑफिशियल सब्सक्राइब कर दिया अरे यार उसका तो बहुत लंबा वीडियो है तो अभी इतना जल्दी में कैसे सब्सक्राइब कर लिया आपने यार लाइव थिंफ्राय मा ओंख्रि जाखो माने मनिसा दाउलेब
थांथ'नाङालै नै आब'नि गिथाया थांथ'नाङा होनबा अबा सरि आब' यार थांथ'नाङा होनदों आंनि बाराबा अन थैंक यू जोंसार ऑफिशियल एस के भोजपुरी में आपको देने रिटर्न करो एस के भोजपुरी में आपको दे दो रिटर्न करो रिटर्न मांग रहा है मेरे को नहीं देगा क्या डालीग्रान देगा अरे यार आपको ब्लू दिया था दिगा अन आंनि बाराबा अन थैंक इउ जायखौ दावलेब नों जायाखै आं अभी हो गया है ओ सपोर्ट कर दिया मैंने जंक्शर ऑफिशियल को तो मैं उसको सिंबल ही डिलीट आओ हाँ दिनै 3 तारीख 6 मास जाबाय सपोर्ट कर दिया है मैंने उसके बाद किसको करना है मैं भूल गया सॉरी किसको करना था बाकी रह गया था आबौ मैंने सारखौ मा सोरमोनलाय आयो कमेन्ट थालांजोब्बाय नामा कहाँ से हो भाई मैं आसाम से बोल रहा हूँ आसाम बंगाल सामने से आसाम बंगाल बॉर्डर से बोल रहा हूँ अभी इस मा ओंख्रि जानाय दावलेब खुंगुर आने आसु कंगी सब्सक्राइब कर दो भाई खुंगुर आपको सब्सक्राइब करने बुला रहा है गुड आफ्टरनून थैंक यू ऑन आबोनी गिटा आपको अनिवार आबा मैम जी और मोनिसा अनला मेवाय आरो ना बाथोन एस के भोजपुरी के आपको डन कर दिया रिटर्न दे दो रिटर्न करने के लिए बोल रहा है एस के आपको अन खुंगुर मा ओंख्रि आगै गोथाव मा गुरैदोंमोन नामा नालाय अरे यार बे मबाइल गंसे बिराद स्ल' जाग्रा जाबायलै आंना अब मोनिका मैं जाता हूँ अभी जो भी दिन है दीदी है डन जोंसारखौ दीदी अभी मनीषा थांसै आङो अब मनीषानियावहाय 1 मिनिट 20 सेकेन्डआव थांनोसै कमेन्ट हरजाया दे बेयाव आब'नि गिथा आयै सरि दै मानोना उनाव कमेन्टआ थालांबायगोन भिडिअ सापर्ट खालामबायनो अननानै दुखु दामोन कमेन्ट थालांदोंबा खुंगुर मा ओंख्रि आगै गोथावना दलथा बाबु गोथावना गुरैदोंमोन नामा नालाय आंखौल' दुखिया खालामो खिफिया खालामाखैब्रा नै थांबायब्रा आब' मनिसा जोंसार अफिसियेल साबसक्राइब दोन अके नेखि जोंसारा आब'नि खिथायाव गाबजों जोंसार बाय खुवानाय तुमि खेला जोंसारा मा ओंख्रि अफिसियेल नोटिफिकेशन चेक कर दियो सब्सक्राइब कर दिया है गुड आफ्टरनून थैंक यू मैयानियानो थिफिनाया अन थैंक यू ओ नेखि फुल वाश करना साहि ब्रो ओमफ्राय मा होनदों जी आब'आ माबा मनिसा होनदों अन आब' यारा नेगिता आब' दालि गोरानसोमोन अल थैंक यू अन आब' मनिसा आब' अबाव दालि जाबाय बिमा जाबायना दे साबसक्राइब खालामबाय आङो बेना कमेन्ट हरजाया लाइक हरबाय औ बिनिफ्राय आब' दा बे खुंगुरनाव थांनोसैलाय दाना जाबाय दे हरबाय कमेन्टआ थालांजोब्बायलै अबा अके दोन बेनिफ्राय आदा बे खुंगुरनियाव आयै सोरनाव थांथाय आदा बे खुंगुरना दालि सि सुनायखौ नायलायबाय नै आदा बे खुंगुरना ओमफ्राय निउ फ्रेन्ड खाम फ्राय आं थाबायबाय यार इउ फ्रम कोड 7 गेमर AK47 कोड थैंक यू मेरी लाइव स्ट्रीम में आने के लिए सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कर लीजिए लाइक नहीं किया तो लाइक कीजिए प्लीज़ मैं भी रिटर्न दूंगा आपको गुड आफ्टरनून थैंक यू ऑन रहने के लिए
शायद गेमर के पोटेशन को थैंक यू सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कीजिए लाइक नहीं किया तो लाइक कीजिए प्लीज अपनी किता ऑन मोनिसा थपाय आं बाय बाय सॉरी दे जेबो नङा आबो दे होमबालाय ओमफ्राय एसके इउर कान्ट्रि नेम इन्डियान Good afternoon on Abu Bibuti, thank you. Animaraba, good afternoon, thank you on Renekle. SK Bhojpuri praying your country name is what? Hariyar, Northeast. Bengal border से फै स्पि on thank you दे फै दे मनिसा सना आंनियाव अनिमा दीदी है हो मेरा गा खाना न्यू फ्रेंड खाम ओके बाय थैंक यू मैं आपको ब्लू रख लेता हूँ इसे है तो थथर' आगै आं दा फैफिनगोन भिडिअ बानायदों दे आब' दे जेबो नङा अके बिखुंगुर साइड गेमार AK-47 कोर थैंक यू अनद्रे नेक्ले आब'नि खिथा अन आदा बिखुंगुर अफिसियेल दं अन लेंगुवेज डिफारेंस अके हा जाबाय ना लैंग्वेज अलग है हमारा इधर बोलने में थोड़ा सा आदा बेंफुरनाव जाबायलै हरबाय लाइव अन थैंक यू अनिमा थैंक यू अन आबुनि गिथा अन आबु यार जोंसार फंबाय मा खबर ओमफ्राय आगै बिखुंगुर नोंलाय हरबावला नामा माबा SK ब्लॉग इंडियन थैंक यू सो मच मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए यार लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए प्लीज लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए SK ब्लॉग इंडियन सर जी मेरे टेलीग्राम ग्रुप से भी आया है और आबुनि गिता और आबु यार মই जावदै मादुलवा মই जावदै मादुलवा মই जावदै सॉरी मैं समझ में नहीं आया अनिवार्य जी मैम जी क्योंकि ऐसा ज़्यादा समझ में नहीं आ जाते मेरे को बाय ओ थैंक यू बाय बोलने के लिए तो मैं आपका ब्लू रख लेता हूँ SK ब्लॉग का जंसर SK ब्लॉग सर जी आपको बुला रहा है जंसर ऑफिशियल ठीक है मैं आपको ब्लू दे लेता हूँ हर आबुनि गिथा बाय एवरीवन थैंक यू अनिमा थैंक यू निगिता आबु मानो गाबखो खुंगुर बाय अनिमा दीदी बाय ओके अन SK ब्लॉग खाम बुलाराय बाय दालि गोरान नोंबो थांसै नामा बिगुर आंनोबो नै माबाजों बुंलांबाय जोंसार अन मै मादुलय जाओ मादुलय माने मादुखौ माखौनो सॉरी मादू का मतलब क्या होता है प्लीज बोलना यार मादू मानी क्यों है सीडी फैमिली हेलो बर' कार्टुन मदलय जाओ मद माखौ मद होनो मिथियाना आंबो बुजियाखिसै अनिमाराबा बाय थैंक यू शेफाली नार्जारि थैंक यू मा जायोमोनलाय शेफालिखौ हो अलखाखौ मा जायोमोनलाय आंहा बिबोनां फैदोंलै नै आंहा बिबोनां फैदों बिबोनां फैदों लाइक होखैबा लाइक होदो दे बिबोनां सिडि फेमिलि लाइक थैंक यू लाइक होनायनि थाखाय सिडि शेफालि दे लोगो जानोसै दे हा मिनिबाय नै आरो बेंगुर मदमानि मा होननाय जायोलाय अननानै खोन्थाहरलाय एसे अननानै मादु मानि थुमाक बालफाव दालि गोरान नंगौना नङा जाखोथाय होबाय गुमै दे हरलाय बे मबाइल आं शेफालिनो सापर्ट हरनि ब्लु नां
सेफालि आं नोंनो ब्लु हरनि दे जाराव लोगो जालायदो दे नोंनाबोथ' 1K थांखाबायना वाच टाइमा नोंनाबो कमप्लिट जायाखै जानो हागौ आं नैबे ना गोरानजों हरनि सेफालि ओमफ्राय सिडि बावदों आं आब' सिडि फेमिलि नो खनसे ओमफ्राय आंनि बाराबा बाय बाय टिके है गुमै लाइक होनायनि थाखाय थेंक इउ सिडि फेमिलि लाइक आब' यारा दङ थेंक इउ आब' फार्स्टनिफ्राय दासिमबो दङ नोङो बिदि सापर्ट होनायनि थाखाय थेंक इउ आब' थेंक इउ स' माच जोंसार सेफालि दे लोगो जादो लोगो जालायदो दे ओमफ्राय मिनिबाय यार जाल्लाबाय र' आब' निगिथाया माखौ सानहाबखोलाय आब' निगिथा मा दुमनि तुमा बाल' फाव दालि गोरान एवफारिगोनबो होबाय गुमाय दे होनायनि थाखाय सिडि नों बेयाव सफैबाय सेफालि जोंसार नोंखौ लिंहरदों ओइ सापर्ट होलायदो दे ओमफ्राय आब' यारा आब' सिडिखौ मिनिबाय ओमफ्राय गुग्ला बेरबाय सिडि ओमफ्राय माबा होनदों बिबोनाङा आंना जायाखै गुमै माया नंगौ वाच टाइमा जायाखै बायदि मोनखादों नोंनिखौबो जायाखै बायदि मोनखादों आङो वाच टाइमखौ ओमफ्राय सिडि फेमिलि आब'आ मा होनदों ओइ नोंसोरलाय बेयावसो थफ्ला दंफैयोना सोरखौ रायखो आब' सिडि मा ओंख्रि जानाय सिडि आब' यारा मा ओंख्रि जादों होनदों जागोन दे गुमै औ दे नै आं नोंखौ ना गोरानजों सापर्ट हरगासिनो दं दे नोंनि माबा मा होनोमोनलाय फुरि बानायनाय नायदों नै दाखालिबो नायखांखाबाय नायनाया होमबाबो नैबे सापर्ट आइदिजों नायदों सेफालि आं नोंखौ खालामबायनोलै सेफालिया नोंखौ खालामबाय नोंबो आंखौ खालामदो दे सापर्ट होलाय दे रावबो नङा सेफालिया आंनि बिबोनांसो सोरां जोंसार ना गोरान नोंसोर नाम दोननायानो जाजोबथारदोंसै नेपालि ना सेफालि दालि गोरान सेफालि आदा बिखुंगुर सिडि जोंना ओंख्रिया आलु सयाबिनसोमोन सयाबिनसो आलु सयाबिनसोनो गोथाव दे बेबो दा फैफिनो ओमफ्राय फुरिनानै नायदों नोंबो ओंखाम जालाया सिडि मिनिबाय माखौबा नोंबो ओंखाम जालायो सिडि थेंक इउ दालि गोरान हरबाय ना हराखै हरबाय आदा बिखुंगुर नोंनिखौ माला बेसे नायबावनो सि सुनायखौ गोदान भिडिअ आपलड होदो सानफ्रामबो निरमाजों सुयै जिजोबसिगोन नोंनि बे लंपेन्ट गस्लाया सि सुग्रा लादो जोंसारनिखौ खालामबाय आं खालामबायनो जोंना बिबोनाङा मा ओंख्रि जारौ सेफालि नोंसिना आरो हर र' लासै हराबा अफाय खेनसे हाजोबनो दाहाय हरना दोनगोन दे आं मोनायावहाय आदा बिखुंगुर दा हरगोन दे आङो मोनायावहाय दिनैहाय आंहा मोनायावहाय भिडिअ खालामथारनांगोन मानो होनना बुङोबा भिडिअखौ नोङो सप्तायाव मोननैसोखौ होनो हाथारनांगौ नङाबा इमप्रेसना बिराद डाउन जायो आरोखि ओंखायनो होनो नाजाथारनांगौ ओमफ्राय मा होनदों
जायो आरो सिडि सि अके दे आंबो आइ अके दे आंबो खालामबाय दे सेफालि खालामबाय ने जोंसाराबो ए जालायोसि सेफालि जारौ दे लोगो खालामदो सेफालि खालामदोनो आदा बिखुंगुरखौ बेनावबो बिराद बुरजा आइदि दङ आंनोबो हरदों आदा बिखुंगुरा सिडिखौ मिनिबायनो हि हाथाय देखायनानै ओइ बर' कार्टुन आंनिलाय हरबाय हराबा गुग्ला जागोनबो हरबाय गोरलै आब' आं हरनाय बायदि ना हराखैमोनलाय र' नायफिननांसिगोन बावलायलाङो आया नोंबो मा होनदों फाग्लिथारदां माबा बुरिया आंना गरमाव खिबुआ गुग्ला जाजाबासै होनना बुंनायानो आंखौ ओंखायनो मिनिखादां आं जोंना गुमै मैथा अमा सबाय बिमा बाजामोन गुमै भाजासो गुमै अ दे गोथाव दे बर' आं थांनोसै दे औ दे ब्लु बोखारदो थेंक इउ दसे समबाबो आंनि LLB आवहाय फैनानै सापर्ट फैनायनि थाखाय आब' यार होनदों ना सिडि जाजागौमोनबो ना हरबाय दे ना गोरानजों जारौ आं नोंनोबो सिम्बोलल' हरबाय दै फुल भिउ नायनानै हरबाय आङो र' दे आब' सिडिया हरनो हराखैमोन दे आं नायफिननांसिगोन दा मोनायाव हरना दोनगोन दे आदा माखासे आइडिखौ दाथ' लाइभ होनायाव हास्लाबला आङो आंहाबो नै टाइमा जानोसैलाय माथो बारा गोबाव गैलालाय ए सरि आब' हराखै नै नों होना होमबा बावबायमोनलै आब' सिडि औ बोखारबायना आङो सिडि जागोनबो ना अर गखाया रावबो हराबा ना गोरानखौ बाथोन देना ओंखाम सोमजाना जानांसिगोन फटकआव माबा होनायखौ सिख्ला फटक दोननाय माबानाय बेखौ नायदों आब' सिडि फेमिलिनिखौ नायगासिनो दं आङो आं नोंनाव अपिल' लिरना हरनोसै दै आब' सिडि फेमिलि लाइक होबाय कमेन्ट हरग्रोबाय ओमफ्राय लाइक होबाय ओमफ्राय नै भिडिअआ 1 मिनिट 5 सेकेन्डल' जादों 54 सेकेन्डनि भिडिअ ओमफ्राय मिनिबायलै ना गोरानखौ बाथोन देना ओंखाम सोमजाना मिनिबाय ओमफ्राय आबैया आंखौ ओमफ्राय नै गखालामोन नों बर' दे नायगोन आब' सिडि मा दे हरदो दा हरगोन बे आदा बेंगुर खै केजिनि गुग्लाया सिडि थाङोबा खोन्थालांदे सेफालि जारौ ब्लु लाखिफिननाय आङो दा दे र' आं मोनसे आइडिजों दा हरगोन र' बारा नङा 10 केजि आब' सिडिया बारा नङा 10 केजि नो आब'नि गिथाया थांखो ना माखो आब'नि गिथा थांखो ना माखो खोमोन नुवाखिसै आब'नि गिथानिखौ आब'नि गिथाया मार जाखो थांखो ना माखो गाबनानैसो थांबाय माबा
जाबाय दै आब' सिरि हरबाय। आब'नि दङ दङ माथो सिरि थानांगौ आंहा नै माबाखौ लाखिबावबायसोमोन आङो माबा सानहाबलायनायखाय दे हरफिनबाय ब्लुखौ र' बोरो मोनसे आइदियालाय बोरो खांख्राइ दाबुआ बोरो खांख्राइ दाबुआ खांख्राइ दाबु बोरो खांख्राइ दाबुआ बोरो खांख्राइ दाबुआ खांख्राइ दाबु फैलायबाय नै दाना खांख्राइ दाबु है खांख्राइ दाबु फैबाय आब'मोन निसानो दहाय हरनो रोंदोंना रोङाखैमोनथाय आं बावबाय माबाजों हरदोंना हराखै ओमफ्राय आब' मोनिसा खोन्थाहरलाय अननानै आं बावबायलै थांनोसै दे होमबालाय आं ब्लु बोखानोसै आब' मनिसानो हरदोंना हराखैमोनथाय आङो थाथ'नो थिनदों आब' माबाया निगिथाया बे थिफ्रियाबो दाबो दं आफा गरमाव नोंनो ब्लु होनो रोङाखैगोनलै दे ब्लु होनोसै आं नाय मारै जालायखो नोंहालाय बाय नोंगौखौ होनदोंना नोंगौ होनदों जाखो नोंगौबा आं माबानोसै आदा बिखुंगुर हराखै हरद' हो मोनसा फैसा राननो नागिरदों औ हरखांबाय आं दहाय हरखांबाय मोनसे आदा बिखुंगुर हरखांबाय आङो हरबायना आंनो हरबाय आदा बिखुंगुर हरबाय आं थांनोसै होननायखाय ब्लु बुखादोंमोन आदा ओमफ्राय र' आब' मनिसानाव थांनि आङो र' हराखै होनदों बियो नैबेजोंथ' हरखायाखै माबाजों नैबे आइदिजों खांख्राइ दाबुजों गावहा बाय होनबायना ओंखायनो आब'नि खोथाखौसो होनदों बाय सरि आं बुजियाखै ओंखायनो आब' मनिसानाव थांनि आं आब' मनिसानावहाय थांनि थांबायगोनलै आब' मनिसा नोंनावहाय दहाय हरबायगोन आङो नैबेखौ आं नायनोसै गुसुंखौ आं आनजाद जि गुसुंखौ नायबा नैबेखौनो नायफिनसै आङो 11 दिन जानायखौ 3 मिनिट 18 सेकेन्ड हो नै गोलावखौ नायबाय आङो 11 दिन जाबाय होनबाना 3 मिनिट 17 सेकेन्ड आयु बेनोसो नागिरबाय माथो बे खांख्राइ दाबुखौ हरना दोन हराबा बेनोसो नागिरबाय आब'नि खोथाया हरगोन दे हरगोन दादांथल' हाथुनासो लाबाय आब'नि खोथाया आंखौ देनो ओमफ्राय गुमै आंनो नोंनि नाम्बार नांगौ नांगौ ना दे ला दे नों हो दे ला दे आंनि नाम्बार औ।                                                                                                                                                       '                                                 ' फेसबुकआवहाय माबानो ना मानो बबेखौ नांगौ
हो माबानाव दंखायनो रुमफालिनावहाय खोनाबाय दा रुमफालिनाव हरगोननो नोमब'आ रुमफालिनाव हरगोन नामा नाम्बार दंखायो रुमफालिनि नाम्बार खिफि नों मा होनदों आब' मनिसाया खिफि नोंजों लाहेन मारैनो लाइन मारैनो नाम्बार बिबाय नङा बिबोनांसो जायो आब' मनिसा बिबोनांसो हरबाय दै आब' मनिसा 3 मिनिटनि भिडिअ नायबाय आङो 3 मिनिट 17 सेकेन्डनि भिडिअ कमेन्ट हरग्रोबाय लाइक होबाय साबसक्राइब खालामबाय नै होमबाबो ससे दंबावो ट्रेन गाखोनायावहाय सहैबाय ओमफ्राय मा होनो खिफि बेखौथ' सेफालिया आंजों फेन गैया नामा गैया खोमा सेफालिया दे फ्रेन्ड जालायदो सिरि ओइ सेफालि लोगो गैयाबा लोगो जादो नो क के का किड टिभि क के का किड टिभि हाय थैंक यू सो मच मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए और सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कीजिए मैं आपको रिटर्न दे दूंगा आब' बिखुंगुरा आदा बिखुंगुरा होनदों बाय बाय मानो बाय बाय जाखो दानो थांसैबो आरो बिदिजों मारै जानांगौ आदा बिखुंगुर कौनसा हो आप एफ कौनसा हो जी आप मैं ऐसा ही हूँ सर जी लाइक नहीं दिया तो लाइक दीजिएगा प्लीज हरगोन माना आपको ज्वाइन किया लगा हो माना आपको ज्वाइन कर दिया लगा हो आप मुझे भी ज्वाइन कर लो ओके लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए प्लीज दे सेफालि दे सापर्ट लालाय जाबाय दै आब' मनिसा नोंनाव थांबाय ओमफ्राय दाना हरबाय दै आब' मनिसा हरबाय आब'नि गिथानो हरग्रोनोसै दे आङो आब'नि गिथा देनो नागिरदों आंखौ हाथुराजों आं गियो बेखौ 3 मिनिटनिखौ नायनोसै आं थाइजौ जालाखौ नायथ'ला ओके सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कर लीजिए मैं रिटर्न दूंगा आपको सपोर्ट आईडी से कमेंट करके रख लीजिए वीडियो में आपको रिटर्न दूंगा जरूर मैं आईडी से सपोर्ट करूंगा जरूर करेंगे जी ज्वाइन कर लो रिटर्न मिलेगा अगर आपको सपोर्ट चाहिए तो मैं ब्लू दे देता हूँ सपोर्ट मांग लीजिएगा आपको ब्लू दे दिया अगर जाना है तो बोल के जाएगा अगर आपको जाना है तो बोल के जाने का क्योंकि मैं ब्लू वापस रखूँगा आप बोल के जाएगा तो ओमफ्राय आदा बिखुंगुरा होनदों मनिसा आब' आं बुलबारिखौ लोगो हम थांनो र' नेहासिनोनो ओमफ्राय आब'यारा मा होनदों खांख्राइ आब'नि गिताया होनदों ऑन थैंक यू ऑन रहने के लिए थैंक यू सो मच थैंक यू वेरी मच आयो माथो बेना एमबि गैला मोनसेखौसो मा खालामदो दा एमबि सोनो हागोन आं मनिसा खांख्राइ दाबुजों खेबजागोन सब मुझे ज्वाइन करेगा उसको 7 आईडी से रिटर्न मिलेगा आदा बि 7 आईडी दङ बेनावहाय नोंनावबो 7 आईडी दंखायोना हनै सापर्ट लालायदो दे आदा बिखुंगुर दङबा मेरे पास भी है 7 आईडी लेकिन अभी फिलहाल 7 आईडी दे नहीं पाऊंगा क्योंकि अभी मेरे को काम में जाना है सिर्फ 10 मिनट ही रह पाऊंगा शायद 10 नहीं तो 20 मिनट अभी फिलहाल ड्यूटी में
दे दा नोंबनावहाय बिहरगोनो नोंबनियावहाय नोंबो आं गिखाया खांख्राइ थिफ्रि अ दे सेफालि दे लोगो जादो जोंहा सेफालि हनै आबैयाजों लोगो जादो दे अभी टाइम खम है मेरा भाई ओके जा सकते हैं आप जाना है तो अभी ड्यूटी का टाइम होने वाला है तो मैं अपनी गीता को अभी खांख्राई दाबू से सपोर्ट करने वाला हूँ सपोर्ट कर दिया है मैंने निकिता दीदी को खाना खा रहा है वो अभी उसको सपोर्ट कर दिया है लाइक भी कर दिया ऑल नोटिफिकेशन में भी रख लिया सेफालि दे लोगो जादो आं जोंहा सेफालि लोगो जादो दे दे खुंगो लोगो मोनासै नामा बुरबुलिखौ बुरबुलि होमबालाय आदा बिखुंगुर आंबो लाखिनोसै दे दुखु दामोन खामानियाव थांनो होनलायदो थांदो जेबो नङा आब' मनिसानो हरबाय ओमफ्राय आब' कबितानो हरबाय ओमफ्राय आब' इयारनो हराखैगोन ओमफ्राय सेफालिनो हराखै बेबायदिनो खांख्राइ दाबुजों 42 जाबाय दै आब'नि गिथा दा हाथुराजों देनो नागिरो आंखौ नोंनाव हाथुराजों देनो नागिरो आंखौ दोनजाबाय आब'नि गिथा ओमफ्राय आङो हरनोसै आंबो सिडिनोबो हरखांखाबायगोन आं बेजों आब' माबानाव थांसै आङो बिबोनांनाव माबा सानहाबबायसो मोनाखैबा खोन्थाहर अननानै दे आदा थांदो दे जेबो नङा दे खामानिया बयहाबो गोनांथि टाइमा बयहाबो बेसेन दं खामानिजों फैसाजों एखे होननाय खोथा दङ मोनसे टाइमजों फैसाजों समान ओंथि दं दे आदा दे थांदो जेबो नङा दे आयै आब' सेफालिना आब' मनिसाना कमेन्टआ थालांदोंथ' नै सेफालि 1.18K जाबाय नोंना दे आंखौ हरदो आब' मनिसा आंनिखौ खालामबाय आंनिखौबो खालामदो दे ओमफ्राय मनिसा खांजागोन थालांदोंमोनथ' आरो दहाय ओमफ्राय बेखौथ' फोरोङो मनिसा फै जोंहा सिडि नायनानैसै खांख्राइ दाबु बाय दंजोयो आं थिफ्रि आब'नो हरदे आब' इयारनोबो खांख्राइ दाबुजों हरबाय ओमफ्राय दाना माबानाव थाङाखैगोन आं आइटिजों बोरै हरबाय दाना नालाय सेफालिना होननो मोनबाय हरबाय दाना आं भिडिअखौ गोलाव नायनानै हरनो हाला दे गुसुंखौ नागिरनोसै आङो गासिबो गोलाव जोबखालि आं दाखालिनिखौनो नायनोसै सेफालि जारौमोनखौ नायबावबाय नै आङो मनिसा फै जोंहा सिडि खांख्राइ दाबु बाय बेखौ फरायखांबाय जाथ'वाखै मनिसा दाबो जाथ'वाखैनो आब' इयारा सेफालि मा ओंख्रि संबाय खोन्था बे मा ओंख्रि संबायबो खोन्थाया बे थिफ्रिया आब' इयार मा ओंख्रिनो खोन्थाद' अन थेंकिउ अन थानायनि थाखाय संथ'वाखै दाउलाया जा नाम दोनबाय आब' मनिसाखौ दाउलाया
अफायबाफोरसो कमेन्ट थालांखो ना माखोथाय थांबायगोन मा बियो बेनिखौ लाखिफिननांसिगोन। दाबो सङा दाबो सङा बादुलि थिफ्रि इयारलाय आं लोगो जाबाय आब' इयार लोगो जाबाय ने दे बिदि रिटार्न खालामलाय जेबो नङा। सेफालि न'आव फैथाराखै नामा ओजोंहाय गामियाव माथो थांबाबो लोगो मोनहैया जोंलाय न'आव फैथाराखै जिडि सरगियारि अफिसियेल हेल' ब्र' लाइक देन थेंक इउ जिडि सरगियारि अफिसियेल थेंक इउ आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय र' आं नैबेखौ हरनानै नोंनो मोनसे हरनानै दोनसै सापर्ट जाय फैयो आंनि LLB आव एसेबाबो हानायखिनिखौ सापर्ट हरनो नाजाखायो आङो दे हरगोन दे सापर्ट नोंनोबो आदा जेदि ओमफ्राय आब'नि गिता अन आब' मनिसा आं दाउलेब दाउलेब खोना लाजिनो रोङा बेखौनो दाउलेब बुङो ना नों थफ्रि आंखौ बावनांगौबा गावा नों गुग्ला जाबा माबादि मोनो बेखौ मिथिखा नों आब' मोनसा होनदों बेनि खिफि आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट दतमा कसुगाव खाथि गसाइगाव खाथि बाग्रागुरि खाथिनि आं गेजेर खन्द'नि ओमफ्राय मा होनदों सौरभ कासल ब्लग सपोर्ट थैंक यू सो मच मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए लाइक नहीं दिया तो लाइक कीजिए और सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कर लीजिए अगर आपको सपोर्ट चाहिए तो मेरी एक वीडियो देख कर फुल व्यूज करके कमेंट करके रख लीजिए इस कमेंट में सपोर्ट कर दिया और सब्सक्राइब कर दिया न्यू फ्रेंड ऐसा लिखना मत बस नाइस नहीं तो वेरी नाइस ऐसा लिख कर कमेंट कर दीजिए मैं आपको ज़रूर रिटर्न दूंगा 2 आईडी से रिटर्न दूंगा मैं आपको शेफाली चेक खालामदो मैं आपको ज़रूर सपोर्ट कर दूंगा आप प्लीज़ मेरे चैनल को सपोर्ट कर लीजिए और लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए अभी खिलानो हिजाव नायबा हिनजाव नायदोंमोन खांखिलानो र' खानिखौनो दासान्दि टाइमानो मोना सापर्ट होलायबाय थानाय जायो नालाय भिडिअखौनो बानायनो मानो होनना बुङोबा मोनायावहायबो आंखौबो सापर्ट होफैयो नालाय आंहाबो सापर्ट हैनांगौ जायो फाला बदल होलायाबाबो जाया नालाय सापर्ट होनायाबो ओंखायनो सापर्ट होलायलायो आरोखि ओंखायनो दासान्दि भिडिअखौनो खालामनो दिनै आं नाजागोन बिदिनो आइडि मोनसेजों सापर्ट होनानै मबाइल गंसेजों भिडिअखौ बानायनो नाजागोन आरोखि आङो दिनै लाइभ स्ट्रिमावहाय थाफानांगौ जायो नालाय नङाबा आंहाबो मारै जानो आब'मोनहाबो आंखौ जि सापर्ट होफैयो फार्स्टनिफ्राय लास्टसिम थाफैयो होमबा सापर्ट होबाय नालाय आंहाबो रिटार्न सापर्ट होनांगौ जायोना ओंखायनो फाला बदलसो नालाय बिदिया ओमफ्राय ओइ सेफालि चेक खालामदो सिडि आब'आबो हरबायनो सेफालि जारौ नोंनोबो सेफालियालाय सेफालि माबादों ना माबाखैनो खांखिलानो हिनजाव जिद्दि सौगुआरि अफिसियेलआ दे खालामबाय दो आंबो खालामबाय दे खालामबाय दे आंनोलाय माया आं बुजियाखिसै खोन्थाहरफिनलाय अननानै दसे सम मिनियो नोंनि भिडिअ नायनो थेंक इउ आदा आंनि भिडिअखौ सापर्ट होनायनि थाखाय दा बेग होगोन आं सेफालि दा बेग हरगोननो दे बेग हरखायाबो सेफालिया मालाय बायदि नङा आंनोबो बेग हरदों फंबाय आंनि डार्लिंआ लाइभ अन खालामदों आं थांनोसै दे थांदो आदा जेबो नङा दे आदा ओमफ्राय सिडिया मा होनदों मनिसा आब' इयार होनदों थेंक इउ सेफालिया होनदों इयार लाइभ दे सिडि फेमिलि दे सेफालि आं दा जा दं माबाजों हरनानै दोनगोन दे नांगौबा जा दं आइडि बेजों हरनानै दोनगोन आं नोंनो
आं दाहाय नङाबा हानाय नंथ'ला दा। ओमफ्राय सेफालि आंखौ बावखो ना माखो सिदिया होनदों हनै सेफालि नोंखौ बावखो ना माखोनो होनो दिनै खालामा मा होनदों आब' मनिसा दिनै खामानि गैया नामा दङ 40सिम थानोसै आं खुनुरुखुम ओंखाम जाखांखाबायना दहाय ओंखायनो बांद्राय माबायाखै आङो 30 जाखाबाय नै फुल भिडिअ नायना लोगो जागोन आं सेफालि फुल भिडिअ नायो बियो सेफालि जाराव सिडि फेमिलि आब' आं नोंनिखौ साबसक्राइब खालामबाय नो औ खालामबाय माबायावल' माबा होननानो कमेन्टावहाय साबसक्राइब खालामबाय निउ सापर्ट रिटार्न बेफोरबायदि माबा होनानो सेफालि हरबाय दै माबाजों खांख्राइ दाबुजों हरबाय ओमफ्राय आदा सरग'यारि बोरो बेनिखौ नायनानै दोननोसै आङो हानायखिनिखौथ' खालामगोन हनै हायिखौथ' हाजोबनो अन जाबाय हरबाय आङो बोरै सरगियारिया आदा जिदि थांबाय दे नोंनि चेनेलावहाय आंनि सा बायदिजों खांख्राइ दाबुजों 8 मिनिटनि आं बेथ' गोलावखौ रायनो हाला दे आदा दुखु दामोन आं नोंनिखौ 2 मिनिट 50 नायनोसै हेलेना मादै आंहा टाइम जानोसै नङाबालाय आं नायजोबगौमोन 8 मिनिट ओमफ्राय मा होनदों मा खामानि मावो ना खिफि ओरैनोसो जाब जुबसो आब' मनिसा ओरैनो मोनबा सोरबाफोर मोनबा रिसार्ज होदलाबायो ओरैनो माबायोबा ओरैनो दखान होदलाबायो नालाय बेजोंनो सोलिलाबायो आयै माथो आब' निगिथाना कमेन्ट थालांदोंगोनलै बा मालाय दुखु दामोन दे आब' निगिथा नै नोंनियाबो थालांदों कमेन्टआ दिनै खामानियाव बेखौथ' मायखांबाय निगिथा आब' मिनिबायलै आब' निगिथाखौ निगिथा आब' बायदे दुखु दामोन आब' निगिथा कमेन्टआ एखमबा थालाङो ओमफ्राय भिडिअ नायना सापर्ट कमेन्ट खालामना दोनहर आंबो फुल भिडिअ नायना सापर्ट खालामगोन आं कमेन्टल' हरना दोनहर दे कमेन्टल' हरना दोनो दाखालि थांना फैदों गुमै दाखालि थांदोंमोन ना जोंबो एसे गोबाव जाबाय थाङैयालाय थेवब्लाबो लोगो मोनैयाना दाना नोंसोरखौ ओंखायनो सोंदां मा खामानि खांखाबायना आङो दे सेफालि ओमफ्राय मा ओंख्रि जाखो ब्र' माबासो दालि जहल बयलार सबाय बिमा ओमफ्राय पथल आलु लाब्रा जों बे माबानाय ओमफ्राय दे बाय ओमफ्राय आब' मनिसा अननो दे बाय बाय आब' निगिथा थांसै आरोना दे थांदो बयहाबो खामानि गोनांथि थायो ओमफ्राय सिडि फेमिलि ओइ नाय दे बेसेबां नायो सिडि फेमिलि आब' नोंबो खालामदोनो ओमफ्राय मा होनदों जिदि सरगियारि आदाया मा होनदों बेखौथ' फरायखांबाय आब' मनिसा होनदों बावदोंसो आङो नेट सोना हरद' खालामबाय सेफालि सिडि आब'आ खालामबायनो खिफ्रि थाथ' दे आगै दे थांदो दे आंबो नै जाखानोसै ने आंबो 6 मिनिटल' थानोसै खुनुरुखुम ओमफ्राय नोंनि मोखांखौ दे नै नायजाया बुग्लावलावसो लाजियो आङो बुग्लावलावथार जागोन मनिसा सना थिफ्रि मा जाखो अन होमबा आं दानिफ्रायनो लाखिनाय माबाखानोसै दे अननानै दुखु दाजा आब' मनिसाखौ लाखिबाय दुखु दाजा आब'या नोंखौबो आं लाखिबाय दै जाबाय दे माबानिखौ आदानिखौ नायखांबाय सोरनोबा हरनाय थानांबावखो ना माखोथाय आं बावबायलै गाबोनफोर नङाबा बहाय हाबावनो माखासेफोरखौलाय आङो नाइसल' लिरना हरनोसै आदा सरगयारिनो आं जाफिनजानो गियो आं ओंखायनो फुल नायो
दे गुमै दे आं नोंखौ लाखिनोसै दे आं दाहाय हरनो नाजागोन नोंनो माखासे आइडिफोरखौ दंनायालाय दङ बुरजा आइडियालाय दे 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 थाथ'दो आब' सिदिया बर' थाथ'दो दे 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 जेबो नङा दे आं सेफालिंखौ लाखिखाबाय ओमफ्राय माबानिखौलाय बेनिखौ लाखिनोसै ब्लुखौ आदा सरगियारिनिखौ ओमफ्राय ओमफ्राय सोर थाबावखो आब' इयारनिखौ लाखिखाबायगोन आं लाखिबाय र' सोरखौबा सासेसो सापर्ट हरबावनो हायो खोमा नायबा नों सोरबा सापर्ट मोनाखैबा दे खोन्थाबाव दे अननानै प्लिज आं नाजाबावनि हरनो आंहाबो 4 मिनिटल'खासै गुसुं भिडिअ नायनानै सापर्ट हरनाया सोरबा दंबा अननानै खोन्थाहर दे आं बावबाय जानो हागौ सोरनोबा हरनाय बावदों जानो हागौ थिफे बाय सोरनोबा हरनांगौ दंबावो ना मायोमोनथाय जाजोब्बाय दे हरजोब्बाय आङो हरनांगौखिनिखौ आं बेनि आइडिखौ ब्लु लाखिनानै दोनसै बे आइडिखौबो ब्लु लाखिनानै दोनसै ओमफ्राय मोनसे आइडिया मामोनलाय आंना दहाय हरनाया दालि गोरानजों मैया हरखादों खिफिजोंबो हरखादों मामोनथाय मैथाजोंबो हरखादों मैया मामोनथाय बावलायलांजोबोलै आइडियानो बुरजाथार नालाय ना गोराननिखौथ' आं ब्लु लाखियाखै आब' इयारा मा होनदों आब' इयारा सिदि दा फैदे जोंनाव जोंहानाव दे आब' इयार थांगोन आं नोंनावहाय दाहाय जिखुनु जाया मोनसे आइडिजोंहाय नायनानैबाबो मोनसे आइडिजों दिनै आङो भिडिअ खालामनो नाजाथारसै आरोना भिडिअ हंगारनो मोननाया गोबाव जाबाय बे आंहाबो सानथाम सानब्रैसो जालायबायदां नङाबा आंहाबो जायो लाखिनो रोङाखैलै बेनिखौबो लाखियाखैमोनथाय आङो ब्लुखौ बेखौ लाखियाखै बेखौ लाखिनोसै बेखौ लाखिबाय ओमफ्राय माखासे माबाखौ लाखिजोबाखै आं ब्लुखौ दालि गोरानखौबोथ' लाखियाखै आं मैयाहाय बावनानै थादों ओमफ्राय दिल की दुकान 14332 हेल' थेंक इउ स' माच मुझे लाइव स्ट्रिम में आने के लिए ओमफ्राय मा होनदों आदाया खांख्राइ दाबुआ सोरमोन आं सिनाया मोनासै बेखौबो आं लाखियाखैमोनदांलै लाखिखादों बेखौ मैया ओमफ्राय आं जिखुनु जाया बे लाखिनाय रोङैखौ आं लाखिना दोनखाजोबनोसै टाइम जासिनो आयु माथो 40 जाबाय थैबायलै थैबाय दालि गोरान बर' मैथा बाथोन बर'निखौ खाफाला लाखिनो रोंदोंना रोङाखैमोनथाय दे दे आब' थांनो हासिगोन जेबो नङा दे थारमाने ब्लु लाखिनो रोङाखैमोन नालाय माखासे आंनि आइडिनिखौ आं माबानि मैयाफोर लाखिजोबखादोंलै दे होमबालाय दोननाय जासिगोन दे आंहाबो टाइम जाबाय गाबोनबो बिदिनो टाइमावहाय लोगो मोनगोन होननानै आं आसा खालामो सापर्ट खालामफैगोन होननानै आंबो हानायखिनिखौ सापर्ट हरनो नाजागोन आंनि आइडिजों हानायखिनिखौ हायिखौथ' अफा गासिबो हरजोबनो हानो दंबाबो हानायखिनिखौ एफा हरनो नाजागोन आरो दे
होमबा दोनथ'नाय जासिगोन आं सापर्ट होफैगोन होननानै गाबोनबो आसा खालामो आरोखि 12थायावहाय आं बिदिनो सानफ्रामबो होबाय थाखायो नालाय बिदिनो सानफ्रामबो होबाय थानो नाजागोन आरोखि 12थानिफ्राय बिदिनो 1:40 बा 1:30सिम 2थायावहाय आंहा खामानियाव थांनांगौ जायो नालाय दे होमबालाय दोननाय जासिगोन दे थाथ'दो बाय बाय